बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव आरो मोनसे बिग आपडेट भिडिअखौ आं लानानै फैदों जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ फेसबुकनि दारै बेफोरबायदि भाइरेलनि टपिकआहाय फेसबुकफोरावहाय गोख्रैयैनो शेयार जाग्रोयो नालाय नङा होमब्ला लोगोफोर दासान्दिहाय जिहेतु सानु खेमफ्राइजों लोगोसे रन्जय ब्रह्मनि बिथांनि जिहेतु भाइरेल भिडिअआहाय गोसारनानै दङ थ' बेखौनो लानानै रन्जय ब्रह्मनि आंगो बिसियाहाय दिनै नोंथांमोननि सेरावहाय मा बाथ्राखौ लानानै खेंफोरथिखौ होलांखो नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ माने रन्जय ब्रह्मनिनो आंगो बिसियाहाय दिनै नोंथांमोननि सेराव ससियेल मिडियानि दारैहाय खेंफोरथि होलांदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय Bulan sablang kaya mo yun. Kilo nunga.